नरकनि अयासि कंसा कथार न खातिवै तोरे दे सारा त्रिपुराओ सिनि आईपीएफ टी पार्टीओ हामजागै त्रिपुरालेण्डनि जबाना हामजागै सालब्रुम ब्रुमनो आईपीएफ टी पार्टीओ जइन खालायो त्रिपुरालेण्ड मुभमेन्टआव देवकरा खायदरिओ तिनी जे अजगा फायै मानजा फायनाय बिसेसकै तिनी जे आईपीएफ टी पार्टीनि बानारम्बै त्रिपुरालेण्डनि जबाओ फायना होनाय जत लोकरङो आं बेलायके हामबाय मारो जों सायमानो ताबु गोबां बर' बुजिया दंखौ जे त्रिपुरालेण्ड आईपीएफ दिनाव नायमानि त्रिपुरालेण्ड तामो जों ताबु स्राय बुजि मानजाखौ सिनि बुसकाङो खासिङो पद सायख्लां थांगा सिनि ताथु अफ्रा दाबलेन बसाका भारतनि संविधान आर्टिकल 2/3 स्राय के सजाक दङ कायसा राज्यनो खागनै खागथाम खालायबानो कायनि कायथाम राज्यनो थांसा खालायै कायसा राज्य स्रामै मानो बट कयेकटा जेलाव थागै राज्य स्रामै मानो अब हायकेनो ओ आइनो दंमनि बागैनो सिनि आईपीएफ टी पार्टीरो पुइलानि सिमि जे याफ्रि बारकमनि ओ याफ्रिनि आन्दोलन तरक जों हलमानै दङ आन्दोलन सक्सेस ओदान खांनिया जों नायना थांखाय आबनि गोबां जों नुजागै दङ सिनि बुसकाङो ओ आन्दोलन सालजाबाय पाया तिनि अनलखलाव जदि फायै केबो जदि 2 दिननि परे त्रिपुरालेण्ड मांडिया हंखाय आं बर'मो या खुनुमै गबनो मुसुङो नरक तिनि सिमिनो आईपीएफ टी खायमाया कारे दिदि कारण अबंता कैसा आंदोलन जे आंदोलन निनि बुसाखौ थै तंसार निनि बुकुमते हामा फायसार ओ आंदोलन खलाय थांना नाङो ओ समायनो तांनैसो जों सालब्रुमनियाव जबाना जों बुसकाङो आगु गैथाङा नाङो बाक्सा बरक सिनि बिसेसके सिनि त्रिपुरा सरक बेलायके हामा बारा जों 1 बोसोर 2 बोसोर आंदोलन खायकेनो जों फर मानै माना मुसुंजागो अफर दाक्ति माइया फांनि मानो दाक्ति फां माने मानो आबनि कोन ग्यारान्टी गरै किन्तु अफर नि रेजाल्ट सालसा मानाय आबोखै ग्यारान्टी दंगो ते जे अफर माइया सा पर्यन्त ओ आन्दोलन न खलाय थांनाय ओ कमनरन नि बखाव सालब्रुम बखाव मुइतो खलाय खलायनि ओ जबानासो बुसकांगा आगो गैतलाङा नांनाय बाक्सा बरलक सिनि त्रिपुरालेण्डनि आन्दोलन केबेंगा बादै चुकली सुपायो सिनि त्रिपुरासा लुकुरो तंकसं लुकुरोङा जे सिया बरङा थगनायो त्रिपुरालेण्ड माखै त्रिपुरा राज्यआव दांगांनायखौ बरङा दर कायसा प्रश्न खायदि त्रिपुरालेण्ड एबा सेपारेट स्टेट रिवै जदि दांगांखाय छत्तीसगढ़ नि कायसा जागा राज्य अमेरिका उत्तराखंड अमेरिका झारखंड अमेरिका आरो दांगा कैसा प्रश्न खायदि ते कैसा थासिं सामानि सिनि जे त्रिपुरालेण्ड सामानि आबो जदि आइनो करि हिंगाय तिनि जोङो जगा पुलिस फाइ लाथाबाय जोङो लाथा चार्ज खायतो खायरे गेवले सिनि जे आन्दोलन आबो फर्मुला एबा बयो सराय भारतनि संविधान सैजाक दंगा बागैनो तिनि सुजरा सिनि आन्दोलन तरक आगुबै दङ त्रिपुरा राज्यनि बररक गोबां बररक ताबो तरक बुजिबाय आईपीएफ तिनि बानावरमै सालब्रुम त्रिपुरालेण्डनि जबाव या फावै अ जबानो तेव बुसकाङो फालबै दङ जों सायमानो अ हावो सरायफुरनि सिमिनो आं खोनाय फैमानि जे त्रिपुरासो रिगनाय कारनाबो आन्दोलन खायदा नांगौ ताबुखा ककनो निजिनि आमानि ककनो रोमान स्क्रिप्ट बाय सैजानि हने सानलाय मानो जों आन्दोलन खायदा नांगौ स्कुल कलेज भर्ती इंजाङाखा आन्दोलन खायदा नांगौ बाजार हाथुवा दगाननाखा जों आन्दोलन खायदा नांगौ जागा सिनि सामु तांनायनिखौ जों आन्दोलन खायदा नांगौ
जोंखौ आन्दलन खायाव मा नाम संनि जादेबा जों साबसो आन्दलन खायनाय जोंखौ आन्दलन खायमान दा थ्रिफ्लायसिनायाव हाव अ हा जदि सिरि हिंगाय जों तांगै दिन पाइफाया साल पाइफाया दैलिल जों आन्दलन खायनो नां जे रिगनाय रक तिनि कानै दङ अ रिगनाय काननानै बागै आन्दलन खाय थांगाव हाव ताबो कब न रोमान स्क्रिप्ट बाय निजिनि आमानि कब न सैनानसि जों अधिकार करिखा निजिनि आमानि कब न सैनासो नों आन्दलन मा खायसो जों बर' तंगै दं अबजतन सिरि हा हुनाय रक गां थाका अबजति सिरि हा हुंखाय आं बरं कायसा चेलेंज दिउ एक सप्ताहनि बिसिङो सिनि हा तो जतन सिनि न नरक न कायसा कामरिनाय एक सप्ताहनि बिसिङो सिनि कब बरं रोमान स्क्रिप्ट बाय सैनारि हुनाय घोषणा खालायरि हुनाय जों अ बरं कायसा दायित्व रिउ अ दायित्व बर पालन खायदों मान माया जों नायानो जों साइमाव सालब्रम ब्रह्म जिनि जीवन टिप्रासारंनि आन्दलन खायाखै मुसाफानो माननानै गै आबोनि बागैनो जों जदि जे बर्तमान टिटिएडिसि न जे मान बय रिजार्ट अ मान बय रिजार्ट हारो जों जदि आलका खायै सेपारेट स्टेट एबा सिनिनो मन्त्री सिनिनो যত সমস্ত নাইকরনাই যদি जों चंगै मानखाय जों टिप्रासारो आब्रुखाय आ सालनि सिबिनो सिनि बियोग जांगनि साल जों नुसिनाय आबोनि बागैनो अ आंसोनि जत लुकुरङ आं कबांना मुसुंगो फाइदि नरो या खरदि या थांसांदै बुइ चुकलि दामना नरो खुनजु कान्याबुइ नरो टिप्रालेनि जवाबो जत्तनो थांसांदै याक बेरा फाइदि याक किसा फाइदि हाइकेसे जों खोख्लायनाय उसगांगो आं साथे टिकिसा कक साराय उसगांगो खरस बर आनासुंगो टिप्रालेन मांगेबा टिप्रासारबा आगलिवासो न कत तांजाबा बक्सा बालिसे मा थांगामले जानि हावले बोला आं कायसा कक साका भारतनि संविधान नोंथाङै भारतनि संविधाननि 19 नम्बर द्वारा आर्टिकल 19 क्लज 1 साबक्लज इ भारतनि संविधान स्राय सैजाब दङ नों जुदि भारतनि नागरिक हंखाय निनि अधिकार दङ नों भारतनि जेखुनु जागायाव बेबसा खायनानै नक थांनानै पारा खानानै नखं खानानै अब स्राय के रिजार्भ दंले तामनि बागै जों पजा रुजुयै जों जे तेलियामराव दंनाय खुवायाव दंनाय बिस्रांगन्ज दंनाय आगुलि दंनाय अबरक जों सेपारेट स्टेट मानखाय बक्साबारि थानायबा बर' आंते कायसा कसादा जों जे सेपारेट स्टेट साननाय र जों सेपारेट स्टेट सानो माने अबया जों हाबाखा साउस हाबाखनि जों हाबा गयाबले त्रिपुरा बसिनि नंनाय टिप्रालेन बसिनि नंनाय दुइटा जागानो जों राजत्व खायनाय आबोनि बागैनो बरं नरक मुइटु खालायरिदि जे टिप्रालेन सामका माने न हाबा मानिया टिप्रालेन सामका माने न सिनि एडिसि एलाकानो जों बाउन्डारि बजाब दंमानो सिनि क्षमता जों स्राय के नाहानन बागैसे टिप्रालेन हाबा मानिया बाक्साखा आबनो आगे 25 বছর সরকার চালাव थानाय दं बिसेसखाय बर' साना नायो टिप्रालेन माने हाबा मानि बर' सालसा आं बर' बाय कस सालायगा टिप्रालेन जदि हाबा मानि हिंगाय मर 80 বছর 25 বছর जे बागै फायमानि गाबो कामनो बाग आबोनि बागैनो गोबां ताबो हाय जराबो केसेट जराबो सिनि आन्दोलन सक्सेस फायमान जरा नुगै गोबां बुनि बोसारो टिप्रासा अंगै टिप्रासा मोखांगै गोबां दाल बिदाल पार्टी स्रामानो गोबां दाल बिदाल बदल स्रामानो अ बदल स्रामै निनि जे डिमान्ड न नरम दिनानि बागै बर' सालब्रम न साइतकनाय आबोनि बागैनो खुंजो खानायै नर सालब्रम न टिप्रालेननि जवाबो या खलबि
তাই কয়েকদিন খাইও ইলেকশন নাই ত্রিপুরা রাজ্য এডিসি এলাকার বাকি নির্বাচন নাই ও নির্বাচন জড়াবো হাইনো হাই 25 বছর চালক থানাই ও জিএমপি র ফাইবে নাই জিএমপি মানে সাইজামান জিএমপি মানে গণমুক্তি পরিষদ আর গণমুক্তি পরিষদ করিকা জিএমপি মানে তাবো গণমরা পরিষদ গণমরা পরিষদ नों জিএমপি খাইকাই नों थैनानै सारा ते कुनु लामा करिका आबनि बगिनो आ জিএমপি हिनमानि गणमरा परिषद हिनमानि आबो नों खलायकाय दिनै गणमरा एबा सिमालुंगो सबिनानि ते बिसि दिन करिका बायदिके ताकुनो बुहुरो बसकांनि जे निर्वाचन एडिसिनि इलेक्शन नानि हाइतबो ओ इलेक्शन न खम खमखो बखा थनै एं उयां नासिगावै बसकांनि जे डिमान्ड न सिमिसिनि मकल बसकांगा तनिवै नरनि ओ यासि कंसा कथार न खातिवै तनिदे जेफ्रु निर्वाचन ना तुइ कथार बाय तुकुवै फुंगाइसरि जे थांगाय आईपीएफ तिनि दामारिओ बडिवै आईपीएफ तिनो खप्लाय खलायनि